मानास बियाबाव जेनेरेल मिटिंजों लोगोसे एमपि महरै देरहासार जालांनाय जयन्त बसुमतारीखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सालबारि लक्ष्मी मन्दिर नमायाव दिनै 4 नं मानास बियाब सामलाय आफादनि बानजायनायाव साधारन मेलजों लोगोसे 1 नं कक्राझार लकसभा बियाबाव जथाय सरकार एनडिएनिफ्राय साननैसोनि सिगाङावनो एमपि महरै देरहासार जालांनाय जयन्त बसुमतारीखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लायो। सालबारि टिएलसिसिनि मासिगिरि बिनोद मोसाहारिनि मेल सामलायनायाव बे साधारन मेलजों लोगोसे 1 नं कक्राझार लकसभा बियाबनिफ्राय एनडिएनि जानानै एमपि देरहासार जालांनाय जयन्त बसुमतारीखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिया मेहेरगोनां हाबाफारिजों जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव रायजोफोरजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा गौतम दास, 2 नं सालबारि बियाबनि एमसिएलए जय मोसाहारिजों लोगोसे बिजेपि, एजेपि आरो इउपिपिएल दलनि गुबुन गुबुन आयदानि बिबानगिरि मावथि सोद्रोमाफोरनि नुजाथि फैनायाव बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिजों लोगोसे साधारन मेला मेहेरगोनाङै जानानै थाङो। लोगोसेनो एमपि बिसायख'थिनि थाखाय दानानै होजानाय सामलाय आफादखौबो 4 नं मानास बियाबाव सामलाय आफादखौबो सिफायनानै होनाय जायो। गोजोननायाथ' जोबोद गोजोननाय मोनदों, मानोना गोबां खस्थ'नि गेजेरजों जोंहा एनडिए हिसाबै जोंहा 3 दोलो दङ बेयाव, बिजेपि, इउपिपिएल आरो एजेपि। बेजों लोगोसेयैनो माहारि आफादफोर, फरायसा आफाद, धोरोमारि आफाद, गुबुन गुबुन गौथुमफ्रा मदद खालामदोंमोन आरो बेबायदिनो जों दिनैहाय देरहाबाय। दा देरहानानै जोबोद गोजोननाय मोनदों, मानोना क'क्राझारबासि रायजोफ्रा मोनसे सोलायनाय लुबैदों। थांनाय 10 बोसोराव जिबायदि बेयाव जाथि हारिनि गेजेराव एना एनि जाबाय, बेखौ गैया खालामनानै जौगानाय फारसे आगान सुरनो नागिरदों। बेखायनो आङो सासे एमपि महरै निस्सय बे ओनसोलनि जेंनाफोरखौ जोंनि जिल्ला कमिटि बा रायजो राजाफोरजों बा बिनि सुबुरनजों सावरायलायनानै बबेखौ सिगांग्रो मावग्रोनो हायो बेखौ निस्सय मावनाय जागोन आरो बेबायदिनो उनाव थांबाय थानो आं थियारि। रायजोनि खामानि मावनो बेसेबांसो हागोन होननानै नोंथाङा मिजिंथियो? गासिबो जिनिसावनो मोनफा लिमिटेसन थायो, खिन्थु लिमिटखौ बारनानै खामानि मावनो मालाबा निस्सय रायजो राजानि गोनांथि जायो। आं बे लिमिटखौ बारनो थाखाय निस्सय रायजो राजाफोरनि सुबुरुन आं लुबैगोन आरो बे सुबुरुन बायदियै निस्सय आवगायलांगोन। एमपि जानायनि उनाव नोंथाङा मन्थ्रि जानाय माबा मोनसे आसा बायदि दं नामा? नङा, बेबायदि जेबो आसा लानानै आं एमपि जायाखै। मानोना नैबे क'क्राझार समस्तियाव हारि माहारिनि दाङाबाजि दंमोन, बेखौ गैया खालामनांगौ आरो बे गैया खालामनो थाखाय जों सासे एमपि नांथारगौ हिसाबै दोलोआ होबाय दायित्व आरो एनडिए हिसाबै सापर्ट खालामबाय। दा बेखिनियावनो आङो गोजोननाय दङ। इयुनाव माबाफोर बेबायदि चान्सफोर फैयोबाथ' बे उननि बाथ्रा जाहैबाय, खिन्थु आथिखालाव आङो बेखौ सानथ'वाखै। मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 700022 71929 97066680878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।